होमबा दा बस्थाब्रै खाबाय आरो ना आदा बस्थाब्रै दाख्लै 50 बस्ता हरदों दाख्लै 50 बस्ता हरखांबाय आच्छा आच्छा थिगानो दं दे लेबुनि साइसआथ' गिदिर गिदिरलै नङा होमबा नै साइसआ गिदिर गिदिरथ' लेबुना बरिया शिलं माबायाव लाङो फंबाय अबाव लाङो शिलं नङा माने दा नै बेबादिखौ एक्सट्रा बानायोबा औ बेखौ शिलंआव लाङो जोंनियाथ' बे दा हायाना बेबादि औ औ बानायनो माने जों दा मिक्साराव हरो आरो आच्छा आच्छा थिगानो दं दे बेखौ ओमफ्राय गाबोन बिजनि बाजाराव लांगोन नामा आच्छा आच्छा आं दा बे समाव दंफैयो 1 नं खुज्रागुरि होननाय गामियाव ओमफ्राय आं दा सासे आदानि माने लेबु बागानाव दं आरो ओमफ्राय जाय आबादारि बिथां आं दा बिथांजों एसे सोंनाय फिननाय लागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबायल' थादो आरो जोंनि बर'नि गेजेरावबोदि एथ' मोजां मोजां आबादारि दङ आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो नोंथांमोना एकदम जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ बेसे हायो शेयार खालामना हो जाहाथे बयबो माने नुयो आरो बे आदाखौबो सिनायो आच्छा आदानि नामा मा नाम लिरो धन ब्रह्म लिरो ने औ ओमफ्राय गामिया नावदुबा लिरो ना आच्छा आं दि दा नैबे लेबु बागान नुदों ना होमबा ओरैनो खै बिगा दं बे लेबु बागाना आदानिया 6 बिगा दं ने आच्छा दाथ' एकदम फानगासिनो कन्टिनिउ दाथ' लांगासिनो एखमबा बेफारिनोबो हरो ओमफ्राय न'आवबो लाङो आच्छा आच्छा ओमफ्राय दा आदाया जेनेबा हमनानै ला मा सननिफ्राय स्टार्ट खालामामोन बे लेबु बागानखौ 2000निफ्रायनो बेखौ आं स्टार्ट खालामदों ओमफ्राय दा सिम सोलिगासिनो दङ माने 2000 सननिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन आरो ना आरो गयानो थायलाय लांबाय औ औ नंगौ 2000निफ्राय स्टार्ट खालामबा दाथ' 2022 जाबाय माने 22 बोसोर जाबाय आरो दा आदानि बागाना आरो नङा होमबा माने आं गय गायनो सिगांनो औ बे लेबुखौ गायखानाय आच्छा आच्छा बेलाय बिसोरनो मिथिगौ माने गयनि आगोलावनो माने लेबुखौ गायखानाय आरो नङा होमबा थिगानो दङ औ औ होमबा दायो नैबे आदाया 1 नं खुज्रागुरिनि गावबुरा नङा होमबा आदायाथ' मिथिजोबखायो औ थिगानो दङ बिदिनो मावनांगौ आरो नङा होमबा एथ' गिदिर मोनसे बागान खालामदों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आंबो नुनानै दायो ओमफ्राय जेनेबा बे जोलैखौ बबेनिफ्राय लाबोजेनामोन बेखौ गोसोआव दं आंहाथ' ओरैबादि फंबाय औ आङो न'निफ्रायनो प्रटेकसन खालामनाय न'निफ्रायनो आङो थाइसे फैसाबो आं मालायनिफ्राय बायाखै आंहा न'आवनो 10 दाल 12 दाल बिफां दंमोन आं बेनिफ्राय प्रटेकसन बानायनानै एकबारैनो 200 दाल आं बिफां गायदों आच्छा आच्छा 200 दाल गायदों आरो ना खेबसेनो गायदों खेबसेनो आच्छा ओमफ्राय दा बिफाङा बेसेबांसो दं आदानियाव दा टटेल ना बे 200 दालानो दं ना 1000निबो बारा दं 1000नि बारा दङ आच्छा आच्छा ओरैहायनो 300 दाल दङ आरो हरै दङ माने लामानि हरैबो दं आरो नङा होमबा गासिबो बे बागानानो गोजा माने दे माने बैयाव दंफांबो दं औवाबो दं औ औ नंगौ नायनो हागोनथ' टटेल लेबु हिसाबै जेनेबा आदानिया 6 बिगा जाबाय आरो ना होमबा आरो ओरै गयबो थाबाय नङा होमबा इन्टार क्रपिं जाहैबाय आरो जोबोद मोजां ओमफ्राय दंफां दङ खावसे औ खावसे दंफां दंहैयो नायनो हागोन दे दा नायजागोन आच्छा ओमफ्राय दायो जेनेबा हमनानै ला आदाया अबे मार्केटाव फानो बेखौ लेबुखौ आं दा बिजिनियावनो लांगासिनो दङ बिजिनि मार्केटावनो ओमफ्राय बेफारिनो हरो आच्छा आच्छा जेनेबा नोंथाङा जेनेबा हमनानै ला खागासेयाव बेसेबां ओंखारो खागासेयाव एखमबा माने खानो हानायजों हाजिरा लानायजों खोथा एखमबा 20 बस्ता खायो एखमबा 30 बस्ता खायो एखमबा 40 बस्ता खायो एखमबा 10 बस्ता खायो खानायनि खुनु गेरेन्थि गैया आच्छा खिन्थु खाबानो दं आरो फिथाइया नङा होमबा खाबानो दङ आच्छा आच्छा ओमफ्राय ओरैनो दा बस्ता हिसाबै फानो ना फन हिसाबै फानो बस्ता हिसाबै दाथ' बाजार हिसाबैथ' दा बस्ता हिसाबैसो सोलिनानै दङ बस्तायाव बेसेबां मोनो दा गेरेन्थि गैयालै एखमबा 300 मोनो एखमबा 200 मोनो एखमबा 150बो मोनो खुनु गेरेन्थि गैया माने दामा फिक्स नङा आरो ना फिक्स नङा एखमबा सिजनावबा दस्रा सिजनावबा बिदिनो बांसिन जायो 600 700 800 सिम थाङो आच्छा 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 ओरैनो हाइसाव बेसेबांसिम मोननाय नोङो मोनफेरनाय एक बस्तायाव आङो फार्स्टआव 10 बस्ताल' मोनदाङो 2000 खरि ओमफ्राय बेनि माबायाव बिदिनो 600 700 आच्छा आच्छा 500 हाइसाव माने बस्तासेयाव 2000 खरि मोनबाय आरो ना आं 10 बस्तासिम फाननो मोनबाय दस्राफ्राथ' फाननो मोनो 3000 सिमबो फानदों दस्राफ्रा खिन्थु आं मोनाखै जोंना माने बे जायगाया हाया गोरान माने आं दा लेबुनि रेटखौ ओरैबायदि सिन्था खालामदों आरो जेनेबा ओरैबायदि दावखोयो एखमबा समाव एकबारैनो 3000 बस्ता ओमफ्राय उनाव
एखमबा 100 थाखाल' बस्ता जायो एखमबा 80 थाखाल' बस्तासिम थांगौ जायो ओरैबायदि डिफारेन्स जायो सासे आबादारियाबो आंनो खोन्थादों आरो दाख्लैयो ओमफ्राय दा बेसेबांसिम सोलिनानै दं दा मार्केटाव 300 200 250 खुनु गेरेन्टि गैया एखमबा 400 बो थाङो गेरेन्टि गैया एखमबा 150 बो थाङो आरो बेबो लेबु लानानैसो दा लेबु थिबुजों खोथा गैला माने बस्ता हिसाब नालाय डाइरेक्ट बस्ता हिसाब आरो आच्छा आच्छा थिगानो दं ओमफ्राय ओरैनो आदायाथ' माइबो गायदों माइया ओरैनो खै बिगासो दं आदानिया आं 16 बिगासिम गायो 16 बिगासिम गायो ने मा माइ गायदों दा आं रनजित गायदों ने आच्छा होमबा आदानि जथ' न'खरनि समस्या न'खर सालायनाय बे आबादजोंनो आरो ना होमबा औ आरो जेबो गैया बे लेबु बागान ओमफ्राय ओरै गय थाबाय ओमफ्राय ओरै माइ थाबाय बेफोरनो आरो ना दे माथो खालामनो ना एसे लागायना हो बेहाय बागानाव एसे लागायना हो लागायनाथ' खारबायसो अबाव खारखो हाथायाव थाङोनो बाजाराव ने दिनै सनिबार नालाय दे थिगानो दं एथ' मोजां नों बागान खालामबाय दा जेनेबा न'नि मानसिफोरखौ बायनो हागोन ना बाहायनो ना होमबा जिहेथु बिनिफ्रायनो जुदि फैसा साला सानै बिहामजो सासे जोंनि बुरै बेल' जों थिगानो दं दे बिराद मोजां न'खर नङा होमबा सानै दंमोन बेयो हाबा हरजोब्बाय आरो ना थिगानो दङ न'खराबो मोजां आरो बे आबादजोंनो जानाय नङा होमबा बरिया बयबो एंगेज जानानै था बिदिनो माव आरो ना होमबा थिगानो दं माने गोजोननाय मोनबाय आरो आदानि बागानाव हाबनानै आच्छा ओमफ्राय लेबुआ बेगर दंना गैया आदानिया बेगरा अबेबा थायो अबेबा दं अबेबा गैया आरो ना आच्छा सिडलेसबो दं होनबालाय मेक्सिमाम सिडलेसआनो थिगानो दं दे गोजोननाय थाबाय दे आदानिसिम बिगा बागान दैथ' जमा थाया ने बेहाय आदा